Good morning, Daora Dekhreb. Daora Dekhreba कर्दाव देरहागोन ना बड'लेण्ड टाइगारा कर्दाव देरहागोन दा जेबो बुंथ'नो हाया। रायजोफोर दावरा देख्रेबखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। मानो होनोब्ला बिथाङा बोरायबाय, 64 बोसोर बैसो जाबाय, थैनो सम जाबाय। बोरायबाय माने थैसिगोन, जों बयबो थैगोन, किन्तु बैसोखौ नायोबोला दावरा देख्रेबा आंनिख्रुइ थैगोन। थैनाय बाथ्राखौ बुंनाया दिसुन बाथ्राखौ बुंबाय आरो बैसोखौ जुदि जों नायोब्ला दावरा देख्रेबा आंनिख्रुइ फार्स्ट थैगोन। मानो होनब्ला बिथाङा 64, आं जाबाय 34। 64 आरो 34 जोंनि जुद्धआ कर्टआव सोलिबाय थागोन, टेनसन लानो नाङा। बिथाङा बोरायबाय, बैसो जाबाय, थैसिगोन। बिनिखायनो बिथांनि ब्रेनाव जेबो गैला, उन्दै बैसोनि ब्रेन बायदि जाबोबाय, जेबो गियान गैला। मानो होनोब्ला दिनै दावरा देख्रेबखौ बर' हारिया नासयबाय, बर' हारिया जोगारबाय, बर' हारिया हारसिं खालामनानै दोनबाय। साब्रै साब्रादो 10-15 जन 20 जनदो संगठन खालामनानै आंफुं ओरैनो खालामनानै टाइम पास खालामगासिनो दोङो। दावरा देख्रेबा सासे स्वार्थबाजी आरो मिसुलिया मानसि, बेहा जेबो ओंथि गैला, मिनिं गैला। बै थैनोसै समाव बिथाङा मोजां खामानि मावनांगौमोन, मोजां NGO मोनसे दानानै रायजोनि मोजां खामानि मावनांगौमोन, सोलोंथाइनि मोनसे मोजां खामानि मावनांगौमोन। किन्तु थैनोसै समायाव मा खालामदों? पुलिसा बुंनाय बायदिब्ला बिथाङा उग्रपन्थी दानो नागिरदोंमोन। बेनिखायनो दावरा देख्रेबखौ पुलिसा हमनानै जेलाव 3 मास ना बेसेबां सान दोननाय जादों। जोबोर लाजिथावना बाथ्रा, बोराय बैसोआव उग्रपन्थी दानो नागिरनाया। पुलिसनि बुंनाय बायदिब्ला, आंनि बुंनाय नङायो। बाबा दावरा देख्रेबा बोराय बैसोआव उग्रपन्थी दानो नागिरनाया बेसेबां हारिनि थाखाय मोजां ना गाज्रि रायजोफोरानो बुं। आं बुङा, किन्तु आं बुङा। मोजां ना गाज्रि आं बुङा। आं बुंबा दाय नाङोना, आं बुंबा बियो दाय नाङो, आंखौ केस होयो, 90 लाख फैसा नांगोन। बेसेरा BPF सरकार गैयिनिफ्राय लांदां जाबाय। ना हिन्जावनो दख'ना बायना होनो हायो, ना फिसाजोफोरनो सुइजार ड्रेस माबा माबि बायना होनो हायो, ना फिसाजोफोरनो मोजां मोजां रेस्टुरेन्टआव जाहोनो हायो, ना हिन्जावखौ मोजां रेस्टुरेन्टआव जानो हायो, बोधै जाहोनो हाया खोमा। बेनिखायनो बिराद टेनसनाव दोङो। आंनिफ्राय 90 लाख मोननायनि उनाव बोधै माबायाव थांगोन खोमा, दिल्ली मुम्बाइआव बोधै हिन्जाव आरो गथ' गथायखौ फिदिंहैगोन खोमा, मालाय जाहैगोन खोमा। 90 लाख आं दावरा देख्रेबनो 90 लाख होनांगोन। 90 लाख फैसा बिनानै आंखौ कर्टआव केस होदो जोंहा दावरा देख्रेबा।